खुलुमबाय गिबियावनो गोदानथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगष्टनि 8 थारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै नोंथांमोननिसिम गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हाबावसिगोन दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि जे नोंथांमोना दालि सिनिखौ आगष्टनि 10 थारिख खालि मोननो हासिगोन माने समफोर नोंथांमोना मोननो हासिगोन नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना बेसेबां फैसाजों बायनो नांगोन दालि सिनिखौ आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दामा जोंहा दायो ओंखारना फैबाय दालि सिनिनि थाखाय दा बेजों लोगोसेनो अरुणोदय स्किमनि जायफोर नोंथांमोना दायो फैसाखौ मोननो हागासिनो दङ दा नोंथांमोना नैबे संग्रा गेसनि थाखाय एबा एलपिजि गेसनि थाखाय 250 थाखा जा नोंथांमोना साबसिडि मोनगोन होननानै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन दा बेखौबो नोंथांमोना एसे उनावनो मोननो थांगासिनो दङ दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों नैबे एलपिजि गेसनि 250 थाखा फैसाखौ जेब्लानो नोंथांमोना माने गेसखौ बुकिं खालामगोन अब्लानो नोंथांमोना जेब्ला माने अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हागोन बैहाय नोंथांमोननिसिम 250 थाखा फैसाखौ सोना हरफायनाय जागोन दा बिनिखायनो आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो PMAY-G सरकारि न'नि थाखायबो जोंहा फिल्ड भेरिफिकेसन खालामनाया जोंनि नैबे आसामावबो दायो जोंहा जागासिनो दङ जोंहा जोबनानै थाङाखै दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे आपडेटखौ खोन्थाहरनो सानदों दा बिनिफ्राय नैबे जायफोर इन्डियान कम्पानिनि जाय नोंथांमोना एलपिजि गेसखौ इउज खालामोबा एबा नोंथांमोननि नैबे एलपिजि गेसनि कम्पानिया इन्डियानबा दा नोंथांमोना केवाइसि होनांगौ दा बिनि जोंहा लास्ट डेटआबो ओंखारना फैबाय दा बिनि बागैबो आं खोन्थाहरनो सानदों जुदि लास्ट डेटनि सिगां नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाबा मा जागोन आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर जायफोर नोंथांमोना नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ जेब्ला नोंथांमोननिसिम सोना होनाय जादोंमोन जायफोर नोंथांमोना चेकखौ मोननो हायाखै दा नोंथांमोना एसे उनावनो मोननो हागोन बादि चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों आरो चिफ मिनिस्टारल' नङा माखासे मिनिस्टारफोर आसाम सरकारनिनो माखासे मिनिस्टारफोर बिथाङा बेखौ बुंदों जे जायफोर समस्थियाव जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसानि बे चेकखौ मोननो हायाखै जायखिजाया जाहोनानो जाया मानो नोंथांमोननिसिम बे चेकखौ होगोन जाहैबाय दा बेखौ एसे उनाव होनायनि बाथ्राखौ बुंदों नाथायबा चिफ मिनिस्टार बिथाङा सिगाङाव बेखौ बुंदोंमोन आरो जेब्ला नैबे दंफां गायनायनि 25,000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरनाय जागोन दा बै समाव माने नैबे 10,000 फैसा मोनै नोंथांमोननिसिम फैसाखौ जयै सोफाना होनाय जागोन जायनि जाउनाव नोंथांमोननिसिम 35,000 फैसाखौ होनाय जागोन बेबादि रादायखौ होदोंमोन नाथायबा दा जोंहा गोदान आपडेट ओंखारना फैदों जायफोर नोंथांमोना नैबे 10,000 फैसाखौ मोननो हायाखै दा नोंथांमोननिसिम बेखौ एसे उनावनो होगोन जाहैबाय चेकआवनो होयो दा नोंथांमोननिसिम बे एकाउन्टाव सोना हरो दा बेथ' उननि बाथ्रा जाहैबाय दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम माने फैसाखौ होगोन जाहैबाय जायफोर नोंथांमोना 10,000 फैसा मोनाखै नोंथांमोननिसिम नाथायबा माब्ला होगोन दा बे जोंहा दायो माने डेटआ ओंखारना फैयाखै नोंथांमोना निसय एसे नेनो नांसिगोन दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जाय दालि सिनिखौथ' नोंथांमोना समफोर मोननो हासिगोन जोंहा 10 थारिखआव नोंथांमोननिसिम होनाय जागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना बेसेबां फैसा होनानै बेखौ बायनो नांगोन फैगोन समबारखालि नोंथांमोना मोननो हागोन आं थारिख माबाखौबो बुंहरनाय जाबाय मा बारायखालि नोंथांमोना मोननो हागोन बेखौबो फैगोन समबारखालि नोंथांमोना मोननो हासिगोन दा नोंथांमोना दालि 1 केजि मोननो हागोन बे दालिनि थाखाय नोंथांमोना 70 थाखा नोंथांमोना होनो नांगोन 70 रुपिस नोंथांमोना होनो नांगोन दै 1 केजिनि थाखाय दा बिनिफ्राय सिनिबो नोंथांमोना 1 केजि मोननो हागोन दा बिनि थाखाय नोंथांमोना 30 थाखा होनो नांगोन गासै बेनिखायनो बेसेबां नोंथांमोना होनो नांगोन 100 थाखाजोंसो नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन दालि 1 केजि सिनि 1 केजि नोंथांमोना मोननो हागोन संख्रिखौ नोंथांमोना मोनना ला जोंहा दायो बे कनफार्म जाखाबाय दे दामा नोंथांमोना दालिनि थाखाय 70 थाखा सिनिनि थाखाय 30 थाखा नोंथांमोना होनानै बायनानै नैबे दालि सिनिखौ मोननो हागोन जाहैबाय दा बेनिफ्राय संख्रिखौ नोंथांमोना एसे उननिफ्राय मोननो हागोन माने सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन बादि जानाय थावखौबा हले जेबो खौरां गैया फैगोन बोसोरनिफ्रायसो होगोन बादि चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ बुंदों सापात होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दा बेखौथ' उनाव होनायनिसो बाथ्राखौ बुंखादों दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना दायो बेखौ मिथिना मोननो हाबाय दालि सिनिखौ बेसेबां नोंथांमोना फैसाजों बायनांगोन सिगांनि बादिनो 100 थाखा होनना नोंथांमोना बायनो नांगोन नाथायबा एबाराव खमसो मोनबावगोन होननानै बेखौ बुंनो नांसिगोन जे नोंथांमोना नैबे सिनिखौ मोनफानो हाबावलासो संख्रिखौ नोंथांमोना मोननो हाबावलासो आरो दा एसे खम खालामनांगौमोन आं बेखौ सानदोंमोन आरो जेनेबा जेराव नोंथांमोननिसिम संख्रिखौनो होखायाखै दा बेनिखायनो बेहाय एसे दामखौ खम लायोबा मोजां जागौमोन दा नोंथांमोना संख्रि गैयाबाबो जानाय थाव गैयाबाबो दालिसिनि थाखाय 100 थाखा फैसा होनना नोंथांमोना बायनांसिगोन दा बे जाहैबाय दा बेनिफ्राय आं गिबियावनो मोनसे बाथ्राखौ बुंहरनो सानदों नैबे निजुत मयना स्किमनि जायफोर नोंथांमोना 800 थाखा जोंहा खमायबाय नालाय 1000 खालामनायमोन सिगाङाव जायफोर नोंथांमोना बे निजुत मयनानि थाखाय
जायफोर हायार सेकेन्डारि फरायनाय हिनजाव फरायसुलि नोंथांमोना दा नोंथांमोना सिगाङाव 1000सो मोननायमोन दा बे 800 होनायखौ लानानैबो नोंथांमोना सोरबा माने दुखु फोरमायनायखौ आङो नुनो मोननाय जादों दा बेखौथ' नोंथांमोना सोंखारनो हासिगोन आसाम सरकारखौ बिथांमोना मानि थाखाय खमायखो इलेक्सननि सिगाङाव जा नोंथांमोना निजुत मयना स्किमनि जाय हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय नोंथांमोना बेबादिनो 1000सो मोनबाय थानो हायोमोन नाथायबो नोंथांमोननिसिम दायो 200 खमायना होबाय आरो दा बेखौ मा बुंबावनो दा बेखौ आं जेबो दा बुंनो हाला बिनि बागै जेबो रिजनखौ जोंनि नैबे आसाम सरकारा होआखै दा बिनि सायाव फरायसाफोर नोंथांमोना बेखौ कमप्लेन खालामबानो जाबाय आरो दा बेजों लोगोसेनो जायफोर माने बयसफोर फरायसुला नोंथांमोन दा नोंथांमोनाथ' नैबे हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय निजुत बाबु स्किमनि मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हाया जायफोर आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ जायफोर पिजि फरायगासिनो दङ दा नोंथांमोनाल'सो मोननो हायो दा बिनि थाखायबो नोंथांमोना कमप्लेन खालामबानो जाबाय मानि थाखाय हायार सेकेन्डारि फरायनाय नोंथांमोना निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय एप्लाइखौ मानो खाबुखौ होआखै होननानै मानो जोङो मोननो हाया होननानै नोंथांमोना कमप्लेनखौ होबाय थाबानो जाबाय ससियेल मिडियायाव थांनानै चिफ मिनिस्टार बिथांनियाव दा निस्सय नोंथांमोना उनाव मोननो हागोन बायदिखौ आं मोनदों दा जिखियानो जामानो गेजेर ससेयावबो नोंथांमोननिसिम दायो बे आपडेटखौ खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि जायफोर माने फैसा मोननो हागासिनो दङ एलपिजि गेसनि थाखाय 250निफ्राय लानानै 300नि साबसिडि होनायनि रादायखौ नोंथांमोननिसिम चिफ मिनिस्टार बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जायनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनायाबो जोबनानै थांजोब्बायमोन जोंनि नैबे बिटिसिनि बाहेरनिया दा बिथांमोननिखौ जानुवारि मासनिफ्रायनो सोना होनो थाखाय रादायखौ होनाय जादोंमोन नाथायबा बेखौ दिनैसिमबो सोना होनाय जायाखै दा बेखौ मिथिना मोननो हानाय जादों एसे उनावनो सोसिगोन होननानै दा बे एलपिजि गेस 250निफ्राय लानानै 300नि जा साबसिडि बिथांमोना होनायनि बाथ्राखौ बुंदों जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामनाया जोबखांबायना दा बिथांमोननिखौ बे बोसोरावनो होगोनखौ खोनानो मोननाय जादों दै दा बेखौ माब्ला होमारनाय जागोन दा बिनि सायाव आङो दायो माने आसाम सरकारनिसिम आरटिआइ होनो आं दायो नागिरदों आं बेखौ मिथिना मोननो लुबैदों जेनेबा एप्लाइ खालामनायाथ' जाखांजोब्बाय होगोन बेबादि बुंबाय मानि थाखाय होआसै एलपिजि गेसनि साबसिडिखौ अरुणोदय स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोननिसिम दा बेबादि होननानै आं माने दायो आरटिआइबो होनो नागिरखादों दा बे आरटिआइनि रिप्लायाव जों बेखौ मोजाङै मिथिना मोननो हानाय जागोन होमारगोनखौथ' बेखौ मिथिखादों नाथायबा माब्ला होमारगोन बादि आं बेखौ माने आरटिआइनि जायो बेखौ आसाम सरकारनिसिम सोंहरनाय जागोन अब्लानो नोंथांमोना माने मोजाङै मिथिना मोननो हागोन आरो बबे मासफोरनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन बायदि बेखौ दा जिखियानो जामानो दायो खोनानायाव बेनो आरो नोंथांमोना एसे उनावनो 250 थाखा फैसाखौ मोननो हासिगोन बादि नैबे अरुणोदय स्किमनि एलपिजि गेसनि साबसिडि हिसाबै 250निफ्राय लानानै 300 नोंथांमोना बेबादि मोननो हागोन जाहैबाय दा बेथ' जाहैबाय दा बिनिफ्राय PMAY-G सरकार न'नि थाखाय जोंनि नैबे आसामनि दाब जायगायाव जोंहा फिल्ड भेरिफिकेसन खालामनाया सोलिगासिनो दङ बे फिल्ड भेरिफिकेसनाव ओरैबायदिखौबो नायनाय जादों जे जेनेबा जायफोर बिथांमोना फैसा मोननानै न' लुबाय दा बिथांमोननि प्रग्रेसा माबायदि जानानै दङ दा बेखौबो बे फिल्ड भेरिफिकेसनाव नायगासिनो दङ निस्सय नोंथांमोननि न' थांनानै बेबायदि फिल्ड भेरिफिकेसन खालामनाया जादों जानो हागौ आरो जायफोर बिथांमोना सरकार न'नि थाखाय दाखालि बावै गोदान एप्लाइ खालामनाय दा बिथांमोननिसिमबो न'आव थांनानै फिल्ड भेरिफिकेसनखौ खालामहैनाय जादों आरो दा निस्सय नोंथांमोननिसिम थांदों जानो हागौ दा जिखियानो जामानो बेफोर खामानिया जोंहा जोबनो थांगासिनो दङ आगस्टनि 15 तारिखसिमाव माने जोंहा गुबुन रायजोआव जोंहा सार्भे जागासिनो दं दा बे जोबनायनि बाथ्राखौ जोङो खोनानो मोननाय जादों दा बेखौ एक्सटेन्ड खालामबावो ना मायो बेखौथ' जेबो बुंनो हाला सिगाङावथ' माने जुलाइनि 30 तारिख ना 30 तारिखसिमल'सोमोन दा बेखौ एक्सटेन्ड खालामनानै आगस्टनि 15 तारिखसिम खालामनाय जालायबाय दा बेखौ आरो एक्सटेन्ड खालामबावो ना मायो दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जिखियानो जामानो नोंथांमोननि फिल्ड भेरिफिकेसन खामानिया जोंहा सोलिगासिनो दं बिनि उनाव जोंहा आरोबाव जिअ टेगिं बायदिसिना खालामनाय जाबावगोन दा बिनि उनाव बेनिफिसियारि लिस्ट खालामनाय जागोन नोंथांमोना एलिजिबल बा बेनिफिसियारि लिस्टआव फैनो हागोन बिनि उनाव सेंसन खालामनाय जागोन बिनि उनावसो सरकार न'खौ मोननो हागोन दा बेनिखायनो बेयो जोबोद मोनसे लं प्रसेस होननानै बुंनो नांगोन फैगोन बोसोरफोरनिफ्रायसो नोंथांमोना सरकार न'नि फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनाय नोंथांमोना दा बिनिफ्राय नैबे इन्डियान कम्पानिनि जायफोर नोंथांमोना गेस लानाय नोंथांमोना बे मा होनो बेखौ उजाला स्किमनियानो जा बायदियानो जा जायखिजाया नोंथांमोना जेनेबा इन्डियान उजाला स्किमनि होननानै बेखौ बुंनो नांसिगोन नोंथांमोना गोबांनो उजाला स्किमनि जे गेसखौ फ्रियाव मोननो हादोंमोन नङा होमबा दा नोंथांमोना KYC खौ होनो नांगौ दै इन्डियान कम्पानिनि जायफोर नोंथांमोना गेस मोननानै नोंथांमोना नैबे आगस्टनि 16 तारिखनि बिथोराव जायखिजाया माने आगस्टनि 16 तारिखआ जोंहा लास्ट डेट जाबाय दा बे लास्ट डेटखौथ' नोंथांमोना नेनो नांला बे आगस्टनि 16 तारिखनि बिथोराव एबा दिनै गाबोन समफोरनो नोंथांमोना गोख्रैनो KYC खौ होनानै लाबानो जाबाय नङाबा नोंथांमोना कमार्शियल रेटआवनो नैबे एलपिजि गेसखौ बायनांगौ जाहैगोन साबसिडिखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा KYC खौ नोंथांमोना होथारना लाहैबानो जाबाय जाय जायगायाव नोंथांमोना गेसखौ मोननो हायो बे जायगायाव नोंथांमोना थांनानै KYC खौ हैनो हायो नङाबा नोंथांमोना इन्डियान गेसनि जोंहा मोनसे एप दङ गुगल प्ले स्ट'राव नोंथांमोना थांनानै बेखौ डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना KYC खौ गावबागावनो होनानैबो लानो हायो जायफोर नोंथांमोना माने KYC होआखै नोंथांमोनासो दै जायफोर नोंथांमोना जेनेबा KYC खौ होनानै लाखांखाबायबा नोंथांमोना आरोबाव KYC खौ होनांगौनि गोनांथि गैया नाथायबा जायफोर नोंथांमोनासो
माने KYC खौ होआखैना दा नोंथांमोनासो नैबे आगस्टनि 16 तारिखनि बिथोराव जुदि नोंथांमोना KYC खौ होनानै लायाबा कमार्शियेल रेटआव नोंथांमोना LPG गेसखौ बायनांगौ जागोन दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा बिनिखाय गोख्रैनो नोंथांमोना जाय जायगायाव नोङो गेस मोननो हायो बे जायगायाव नोंथांमोना थांनानै नैबे इन्डियान गेसनि KYC खौ होनानै लायोबानो जाबाय आगस्टनि 16 तारिखनि बिथोराव जोंहा दायो बेखौ गोबां खौरां बिजोङाव होबाय थानाय जादों दा बेखौ नोंथांमोना एसे नोजोर बोनानै गोख्रैनो KYC फोरखौ होनानै लागोनखौ आं आसा खालामनाय थाबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम आपडेट महरै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय जब कार्डनि जोहै माखासे फैसा जोंहा खामानिया जाबायानोसै जोंनि नैबे जि रामजि स्किमनि जोंहाथ' सिगाङाव MGNरेगा स्किमनि जोहैसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायोमोन जब कार्ड गोनां नोंथांमोना दा नोंथांमोना जि रामजि स्किमनि जोहैसो जब कार्ड गोनां नोंथांमोना फैसाखौ मोननो हायोसै दायो बेखौ मिथिना मोननो हानाय जादों बेलेग बेलेग जायगायाव जोंहा बे जि रामजि स्किमनि जोहै गोबां जोंहा खामानि मावनाया सोलिदों होननानै दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना खामानि मोननो हादों जाय जायगायाव खामानि सोलिदों दा नोंथांमोननि बे जब कार्डआव फैसा हाबनायखौ दायो जोङो मिथिना मोननो हानाय जादों दा निस्सय नोंथांमोना सोरबा मुलाम्फा मोननाय नोंथांमोना निस्सय कमेन्ट खालामगोन होननानै आं बेखौ आसा खालामदों जे नोंथांमोना मोनदों बेखौ खोन्थाहरगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय दा जेखायनो जामाना आं बेखौ दायो मिथिना मोननो हाखाबाय आरो नैबे जब कार्ड गोनां नोंथांमोना जि रामजि स्किमनि जे जोंहा दायो खामानि मावनाया जाबाय नालाय दा बिनि थाखाय माने रेशन कार्डजों लिंक थानाय जब कार्डजों लिंक थानाय बेंक एकाउन्टआव फैसा हाबदों बेखौ एबा रेशन कार्डआव जब कार्डआव फैसा हाबदों बेखौ जों मिथिना मोननो हाखानाय जाबाय आरो दा नोंथांमोना बेसेबां मोननो हादों बेखौसो भिडिअ कमेन्टआव कमेन्ट खालामबानो जाबाय हाबनायाथ' बेबादिनो एसेबां बुरजाथ' हाबखायानोसै 400-350 बेबादि हाबो आरो सानसेनि हाजिरा दा खैदिननि थाखाय नोंथांमोना खामानि मोननो हायो दा बेसेबां दिननिनो नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हिसाबै खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन दिनैनि आपडेटआ दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे माने गोबां मानसिफ्रानो नैबे माखासे स्किमफोरनि बागै बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों